Recognizing the vital role of holistic health in child development, the Tripura Commission for Protection of Child Rights organized a mass yoga demonstration at the Umakanta Academy today. Led by TCPCR Jayanti Debarma, the event brought together young students to foster awareness about the scientific benefits of daily yoga practice. The initiative aimed to instill the benefits of physical wellness and mental discipline among the young generation. তিনি 21শে জুন আন্তর্জাতিক যোগা দিবস অমনোরোগীন ত্রিপুরা কমিশন ফর প্রোটেকশন অফ চাইল্ড রাইটস অর্থাৎ ত্রিপুরা শিশু অধিকার সুরক্ষা কমিশন বাখাক্তৈ योगा दिवस पालन खायनायनि बागै दिनै उमाकान्त एकाडेमिनि हल नगो जों कायसा प्रग्राम आयोजन खालायग्या ओ प्रग्रामाव चिनरो फाइसा पैजा गोबांमा चाइल्ड केयर इन्स्टिट्यूटनि जेरायरक ताय फोरोंनायजो ताय दङ गोबांमा जेरायरक जों जतनो सायमानो योगा अंखा एबा जे जों जे ब्याम खालायमानि एबा जुग जे अमो जतनो बागैनो गाहाम तांगे हिंकाय जों सिरि सितिनि सिमिनो सायमानो चिनि मनि रिसिरो आगिन सिमिनो ओ जुग अबस खायमानो बिसिनते साक मांनो गाहाम तनो ताय बंनि बेमार सेमार रंनो काटि तनो अबनि बागैनो चिनि जेरायखंखा थिना ओ थिनांनो जों सासाखाय ति सानानि बागै सालबुरुम बुरुमनो जत जेराय रंनो ओ योग खायमानो बिसिनते बंनि थिनां जों सासांथो अमनोरगिनो जों तिनि त्रिपुरा कमिशन फर प्रोटेक्शन ऑफ चाइल्ड राइट्स बखाक्ति कायसा आयोजन खालायजाखा ओ जुग दिवस उपलक्षे अमन बागिनो त्रिपुरा हास्ति गनांगै जत बुमा बुफा ताकु बुकु जत न कयनाय नरम नम जेराय रंनो थिनां जों सासा खायनायनि बागै सालबुरुम बुरुमनो जुग अबस खायमान बिसिंते ब्याम खायनायनि बिसिंते बरंनो बंथिना जों सासा खायनायनि अंथो Reported by Narayan from Agartala, Chini Khorang.